Mata Jinabot. Let's go look for the summer of the Block of the Come back to fight. Let's go look for the summer. Sanoro himboto himnani nangkao tagadula hatiwo. संसदर साइबाना 2024 नि सिटी पार्लियामेंट इलेक्शन खूब आगे खाइजाक सम्भवत अमार्च नि सेकेंड वीक न डिक्लेयर खाइजान गुना थागै दङ सेंट्रल इलेक्शन कमिशन जों जतन सिगोन गाय अबन रोगि न सिनि पश्चिम त्रिपुरा लोकसभा आसन सिनि बीजेपी नि मित्र ति डिक्लेयर बो खाइबाय जासिनि एक्सएम प्रगनाम बिबो देमि बन गोबां बुट बाय सिनि तागला विधानसभा नि बिसिबो 12टा बुट सेंटर दङ 12टा बुट सेंटर न संपर अप्लाई खालायनाय जिदिरि रहनान बागैने सिनि भारत सरकार जे चालक सिनि नरेंद्र मोदी जी याक न ग्राफ थाइजन बागैने से असामनो दिनि ओ जागा जुब मोर्चानि उद्योग सिंह प्रोग्राम फाइलाय बरनि सिमि बो जागा बो पर्यन्त थाङा सर তিনি एक्चुअली पश्चिम तागला एडीसी विलेज नि सिनि कम्युनिटी हॉल चैनल सिनि सनमेलन का सनमेलनि बडिबो जों तिनि अब ताबो थिन बतक थिमिनाय लामप्रा जरा थांगिनाय जों ताव तै साइन हाय तागला बाजाराव सफाय सफायजाक अमाके जों तिनि प्रोग्राम सेटअप लोकरंगला बुसरक बांखना तिनि लोगो तिनि नरक नुबै मानो सिनि लोगो yang थांलायजा खायबानो 500 तो सिनि हिसाबा जों 500 सिनि युथ टाइ सिनि महिला मोर्चा मिलुनि सिनि 500 तिनि सबसे फाइ मानजा फैयो एक्चुअली सिनि मंडलनि सिनि युवा मोर्चानि प्रेसिडेंट दङ सिनि मंडलनि सेक्रेटारि नेतृत्व रजा दङ सिनि महिला मोर्चानि प्रेसिडेंट दङ अबाके अजागा जों पाना दिनिनि जे हिमबोतगो बाक्सा फाइमे आं तंखना दिनि तरतुले त मेसेज नानि मुसु एक्चुअली जोंबो सानामो दङ जों जतन सिव सिनि मिया जे बिरोधी दल हनै दंनाय सिनि त्रिपुरानि बिरोधी दलनि बिसिङाव जे सिनि बिरोधी नेता रिजाइन होने सिनि स्टेट कैबिनेट नि बिसिङाव मिया समाय तांखाने जों जतन साइमोनखा गाय बिरोधी से क्रिक हांगांगा त जों जतन माने सिन भारतीय जनता पार्टी ताव पृथ्वी नि जतन सलै संगठन गतर जतन अ जागा एक जागा फाइने साम खाइनान बागैने जों जतन कइनाय अबहाय बसकां नाहारमुं तो सिनि 2024 नि जे लोकसभा और लोकसभा न प्रत्येक बुथ सेंटर सिनि भारतीय जनता पार्टी जे चिनो बुथ कप्लाई खाइनान बागैने सिनि तागला विधानसभा नि जत सो नागरिक 44,000 नि ऊपर सिनो जागा बुथ दङ जतन जों कइनाय हेस